खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव गोख्रों सिग्रोमनानै 1 कौटिनिबो बांसिन बेसेननि लाल चन्दन जब्द खालामदों। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै गसाइगावनि एसडिपिअ हिरेन कुमार देखा आरो गसाइगाव थानानि असि निथुल गगैनि दैदेननायाव बे अपारेसनखौ खालामदोंमोन, जेराव टेलिपारा टलगेटनि साखाथियाव थानाय गंसे नखरनिफ्राय 35 किल'ग्रामसो लिरथायनि लाल चन्दननि 28 थुख्राफोरखौ बोखांनो हायो। बबेखानि जब्द खालामनो हानाय लाल चन्दननि बेसेना 1 कौटि रांनि बांसिन जागोन होनना पुलिसआ आन्दाज खालामदों। नैथि खौराङाव दङ चिराङाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि। चिराङाव हिन्जावसाखौ आथोनारि अनागार खालामदों। काजलगाव थानानि दांथल पुलिस बादानि सिङाव थानाय गंसे गामियाव आथोनारि अनागारनि जाथाय। 50 बोसोर बैसोनि लांसुनिया खाथिराम सुत्रधरआ 11 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि अनागार खालामनायनि अजद देहायारि बेंगुरा हिन्जावसाखौ बुरखायना आथोनारि जिनाहारि खालामो। लांसुनिया खाथिराम सुत्रधरखौ रायजोफोरा हमनानै पुलिसनो गथायो। थामथि खौराङाव दङ बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया नगाव जिल्लायाव जानाय लटारि खेलानि सेथि बान्था आल्ट्रा बासखौ मोननो हादों। ब्रैथि खौराङाव दङ महाराष्ट्रनि पुनेयाव दालां बायना गिख्रंथाव जाथाय। इन्द्रायणी दैमानि गोजाम दालां बायनायाव 4 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो आरो सा 50निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोनो। एनडिआरएफ, एसडिआरएफआ बोखांदों सा 55 सुबुंफोरखौ आरो दासिमबो गोबां सुबुंफोरा गोमानानै दं। गेजेर बाहागोआवनो बायस'यो दालाङा। पुनेनिफ्राय 30 किल'मिटार गोजानाव दं बे दालाङा। बाथि खौराङाव दङ चिरांनि बिजनीयाव ड्राग्सनि हेंथायै पुलिसनि सेबनाय। 27 नं राजा लामानि दहलापारा टल गेटनि सेराव थांनाय रबिबारखालि पुलिसआ सेबनानै ड्राग्सजों लोगोसे 5 फालांगिरिखौ खायो। दुथां 5 फालांगिरिफोरा जादों चिरां फाथ'वारि लखिपुरनि टिंकु मोसाहारि, बेंटलनि सान्तना औवारी, लिबियान बसुमतारी, निसाइल नार्जारी, थुलुंगा इस्लारि होनना मिथिनो मोन्दों। दुथां 5 फालांगिरिफोरनिफ्राय मोनसे ड्राग्स आबुं प्लास्टिकनि कन्टेनार गंथाम, मबाइल फन AS16L 3711, गंसे बलेन' गारि हमनो हायो। हमनो मोननाय ड्राग्सनि बिबाङा 12.19 ग्राम। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों बिजनी महकुमा पुलिस बिबानगिरि रुपज्यति दत्त आरो बिजनी थानानि बिबानगिरिफोरनि मददजों हमजानाय 5 ड्राग्स फालांगिरिफोरखौ बिजनी पुलिस थानासिम लानानै थाङो। द'थि खौराङाव दङ थांनाय मैया प्रमद बर'नि दैदेननायाव एबसु, क'क्राझारनि एसपि, एपिडिसिएलनि डेपुटि कमिशनार, पर्बतजरा सार्कोल अफिसार आरो ओनसोलनि मेलेमजिबिफोरजों थार्मेल पावार प्रजेक्ट फसंनायनि थाखाय आदानि ग्रुपनो हा होनायनि बागै सावरायो। बे मेलाव आथिखालनि थासारिखौ सुग्लाय होनाय, ओनसोलाव गोजोन आरो जौगानायखौ रोखा खालामनायनि सायाव सावरायनाय जायो। स्निथि खौराङाव दङ इन्डास्ट्रि गायसननाय आरो बिसायख'थिनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया होनना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों। पर्बतजरायाव थार्मेल पावार प्लान्ट गायसननायखौ लानानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बिबुंथि होदोंदि इन्डास्ट्रि गायसननायाव रावनिबो सुबुंनि हाखौ 1 बिगाबो इभेक्सन एबा लानाय जानाय नङा। रावबो सुबुंनि हाखौ सेनानै रायजो राजा एबा गामिफोरनि जेबो खहा खालामनानै बे खामानिखौ मावफुंनो नागिराखै। इन्डास्ट्रि गायसननाया बिसायख'थिजों जेबो सोमोन्दो गैया। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों दि दिनैनि सानाव जोंनो गोनांथि जादों जौगाथायनि। जौगाथाय लाबोनो थाखाय रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानांगोन। बड'लेण्डआव गिबि खेबनि थाखाय 18 निफ्राय 20 रोजा कौटिनि इन्डास्ट्रि सौफैदों, जेराव ओनसोलनि 8 रोजानिफ्राय 10 रोजासिम सुबुंफोरा बेयाव पार्मानेन्ट साख्रि मोनगोन। फैबाय थानाय समाव ओनसोलनि गोजौ सोलोंथाइनि डिग्री गोनां लाइमोनफोरा बेयाव साख्रि मावनानै जिउ खुंनो हानायनि राहा जागोन, जायनि थाखाय बे इन्डास्ट्रि गायसननायखौ जों लुबैदों। नाथाय रावबो सुबुंनि हाखौ सेनानै रायजो राजाफोर एबा गामिफोरनि खहा खालामनानै बे खामानिखौ मावफुंनो नागिराखै। गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावदों दि बिसायख'थिया आलादा आरो इन्डास्ट्रि गायसननाया आलादा। बिसोर मोननैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया। जेसेबां दोलो आफादफोर आरो रायजो राजाफोर दं, बिसोरो बे इन्डास्ट्रि गायसननायखौ लुबैदों। नाथाय खायसे सुबुंफोराल' हा थांजानो ट्राइबेल ओनसोलनि माबा खहा जागोन नामा बेफोरनि सन्देह जादों। जायफोरा मिथिया बिसोरसो बेफोरबादि बाथ्रा बुंगासिनो दं। नाथाय जायफोर मिथिगौ बिसोर खालि पजिटिभ बाथ्रासो बुंगासिनो दं। बियो बिसायख'थिजों जेबो सोमोन्दो गैया। सोरबाया जुदि बेखौ लानानै राजखान्थि खालामदों होननानै सानदों, बिथांमोना बिसायख'थिनि समाव मिथिगोन जे बिसायख'थिनि बेयाव जेबो वार्ड दाजाबफायाखै होननानै नुनो मोनगोन। बेखौ गुबुनासो राजखान्थि खालामगासिनो दं। जोंहा बेखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थांखि गैया। जोंनि रायजो राजाफोरखौ लानानै जों मानो राजखान्थि खालामनो होननानै बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। 8थि खौराङाव दङ बर'नि मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि थागिबि मनज नार्जारिनि दिहुननायाव आद्रा थाबाय मुंनि दोंसे रमान्टिक मेथाइनि मिउजिक भिडिअनि शुटिंआ दासान्दि सोलिगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअआव
बर'नि मुंदांखा फावखुंग्रि सुदेम सनाराम सियारि, फावखुंगुर PK बिथांमोना फाव खालामदों। बेनिनो शुटिंखौ गुबुन गुबुन ओनसोलफोराव खालामबोनाय बायदिनो मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आमलायगुरिनि आसाम फिजिकेल एकाडेमियावबो खालामफैयो आरो आसाम फिजिकेल एकाडेमियाव शुटिं खालामफैनो मोननानै फावखुंग्रि सुदेम सनाराम सियारिया गोजोननाय फोरमायो। लोगोसे बे आद्रा थाबाय बर'नि मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दान मोनसेनि उनाव देंखोमाला प्रडाक्सन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन होननानै मिथिहोयो। गुथि खौराङाव दङ बारजाबिल VCDCनि सिङाव थानाय सियामदासगुरि गामियाव बड'लेण्ड CEM काप फुटबल बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। गुबुन गुबुन जायगायाव VCDC लेभेलनि बड'लेण्ड CEM काप खुंफुंनाय बायदिनो मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जुमदुवार बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय बारजाबिल VCDCआबो सियामदासगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड CEM काप खुंफुंदों। मैयानि बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन 28 नं गसाइगाव बियाबनि MLA जिरन बसुमतारी आरो MCLA रेवरेवा नार्जारी, लकनाथ नार्जारीजों लोगोसे गामिनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। जिथि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला दिखियाजुलि बालेसिया गामिनि सुबल दैमारी आरो अनिता दैमारीनि सेथि फिसाज्ला थुलुंगा आरसिन दैमारीया NEET 2025 एग्जामाव अल इन्डिया रेंक 1,15,062 आरो केटेगरि रेंक ST 1059आव मोननानै उथ्रिसारनो हाबाय। आरोबाव मोनसे मख'जाथावदि बे गामियाव बोसोरसेनि सिगां सासे फरायसुलिया APSC आनजाद उथ्रिसारनायनि उनावबो सानै फरायसुलिया देहा फाहामथाय बिफानाव फरायगासिनो दं। 11थि खौराङाव दङ बिना गयारिया जुदि बिसायख'थि गेलेयोब्ला जों बिथांनोनो 100% भट होगोन। MCLA जेम्स बसुमतारीया आनन्द बिटिनि दै बानानि अलखद समाव खेबसेबो खौरां लाहैयाखै होननानै बुङो आनन्द बिटिनिनि रायजो राजाफोरा। नाथाय UPPLनि दैदेनगिरि बिना गयारिया खौरां लानायजों लोगोसे गोबां मदद होदों। जेब्ला आइ दैया लोमसावनानै खुरखादोंमोन अब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा माथावरि मोनसेबो बानायनानै होआखैमोन होनना गोख्रों रावजों बुंदों आनन्द बिटिनि ओनसोलनि थागिबिफोरा। 12थि खौराङाव दङ मेघालयनि गार' हाजोनि निजोरायाव दुगैनो थांनानै इन्द्रजित हाजं मुंनि कनस्टेबलनि जिउ खहा। दुगैबाय थानाय समावनो हाजोनिफ्राय अन्थाइ गोग्लैबोनायाव फारसे आखाइ बायदोंमोन। लोगोफोरा बोखांनानै मेघालयनि गार'बादा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो गोबांथार थै गलांनायनि थाखाय इन्द्रजित हाजंआ रुंसारि जायो। 13थि खौराङाव दङ आहमदाबादनि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ DNA टेस्ट खालामनानै सिनायथिनाय हाबाया सोलिगासिनो दं। DNAनि जोहै दासिम सा 80 सुबुंनि गोथै सह'खौ सिनायथिनो हानाय जाबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। 14थि खौराङाव दङ खैराबारि बियाबाव सा 16 सुबुंफोरा UPPL दोलोआव हाबदों। उदालगुरि जिल्ला खैराबारि बियाबनि गुबुन गुबुन गामिनि सा 16 समाज सिबियारि सुबुंफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि न'खराव नुजाथिनानै थांनाय हरनि समाव UPPL दोलोआव हाबदों। CEM प्रमद बर'नि बिटिआर ओनसोलाव जौगानायनि लामा दिन्थिगिरि महरै गोख्रों खामानि मावनाय आरो सुबुं समाज जौगानायनि थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ नोजोर होनाय आरो फैबाय थानाय समावबो रायजोफोरनि जौगानायनि थाखाय गोख्रों खामानि मावलांनो हागोनखौ नोजोर होनानै UPPL दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथियो समाज सिबियारि सुबुंफोरा। 15थि खौराङाव दङ दरंगुरि VCDCआव बड'लेण्ड CEM काप जोलुर बादायलायनाया मैया थुंगेबाय। उदालगुरि जिल्ला 36 नं हरिसिंगा बियाबनि सिङाव थानाय दरंगुरि VCDCआव बड'लेण्ड CEM काप जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थाङो। हाबाफारि बायदियै गेलेमुखौ बेखेवना होयो 36 नं हरिसिंगा बियाबनि MCLA सनजय सरगियारिया। जोबथा जोलुर बादायलायनायाव टेपाघाट FC आरो दक्षिण कुयाबिल FCआ बादायलायो। जोलुर गेलेनायनि फिथाइ महरै टेपाघाट FCआ दक्षिण कुयाबिल FC 3-1 गलनि फारागथियाव गल सोनानै जोबथा बादायलायनायनि बान्थाखौ मोननो हायो। जोबथा जोलुर गेलेनायनि साबसिन बान्था बेस्ट प्लेयारखौ मोननो हायो सान्तानु बर'आ। 16थि खौराङाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। उत्तराखन्ड रायजोनि देहरादुनाव 12 जुन खालारनिफ्राय 15 जुन खालारसिम खुंजानाय 4th किय' नेशनेल काराटे चेम्पियनशिप 2025 खौ 25 kg कुमित इभेन्ट बादायलायनायाव तामुलपुर जिल्लानि सिमां बर'आ ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। 17थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिटिलायाव कच राजबंशी सचेतन मन्चनि बानजायनायाव आरो सिटिला आन्सलिक आक्रासुनि हेफाजाबाव कच राजबंशी हारिनि समाजखान्थि, सोलोंथाइ, रांखान्थि, राजखान्थि, हारिमु आरो समाजारि जेंनानि बिथिंनि सोमोन्दै सांग्रांथियारि मेल जानानै थाङो। बे मेलाव KSCनि मासिगिरि हितेश्वर बर्मन, EM करमेश्वर राय, EM प्रदीप राय, आक्रासुनि आफादगिरि बलराम बर्मन, सिलाराय सेनानि गाहाय राजु कुमार बर्मन आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। बे मेलनि गेजेरजों फैगौ BTC बिसायख'थियाव
कच राजबंशी सुबुं थानाय मोनबा बियाब फारियै बकिराग्राम, गुमा, थुरिबारि, मथनगुरि आरो मुदैबारियाव कच राजबंशी हारिनि सुबुंखौ बिजाथि फसंनायनि थिरांथा लायो।